बीजेपी नरेंद्र मोदी जिंदाबाद जिंदाबाद हिमंत विश्व शर्मा जिंदाबाद हिमंत विश्व शर्मा मनोरंजन वर्मा जिंदाबाद भारत माता की जय हिमंत विश्व शर्मा डॉक्टर हिमंत विश्व शर्मा दिलीप शइकिया अच्छा दादा এই গাঁৱৰ নামটো কি 2 নং হাজার কে লুটো বেরকেটত কিয় কাৰণে বিজেপি দলৰ যোগদান হলে আপোনালোকৰ আমার কি সুবিধা পাব লাগে যাতে এই সুবিধা যাতে পায় এটো কারণে যোগদান করিল বিজেপি दिनै যোগদাन हाबाफारिखौ लानाय जादों दहाय बै मैनाथुलि गामि राजबंशीफोरनि गामियाव जोङो टटेल যোগदान हाबाफारि लानाय जादों बाय बिथांमोनहा जोंखौ लिंहरदों आरो भारतीय जनता पार्टीयाव टटेल 62 नखर फेमिलिसा जोंनि भारतीय जनता पार्टीखौ मोजां मोननानै बिथांमोनहा दिनैहाय जयनिं जाफैबाय आरो बिथांमोनहा सिगां गुबुन गुबुन राजनीति दलाव दंमोन जेरै बिपिएफआव दंमोन आरो माखासे इउपिपिएलआव दंमोन आरो दा बिथांमोनहा बेखौ नागारनानै जोंजों फैबाय जोंजोंनो एखेलगे फैबाय थानाय समाव खामानि मावलांगोन होननानै ज' जानानै बिथांमोनहा दिनै जइन जाबाय आरोखि आरो दा जोङो लाबावदों मोनसे नैबे हाजारखिया नैबे हाजारखिया आदिबासिफोरनि गामियाव बाहाय टटेल 32 नखर जोङोहाय पार्टीखौ मोजां मोननानै आरोखि दा बिथांमोनहा जगदाना जाहैबाय बेनो फैबाय थानाय समावहाय दतमा समस्तियावहाय जाहाथे बिजेपिनि केन्डिडेट होनानै देरहानांगौ आरो डेभेलपमेन्टेल खामानि जाहाथे मोजां रोखोम मावनो हानांगौ बे आसाखौ लानानै बिथांमोनहा जइन जाफैदों आरो गोजोन आरो खौसेथिखौ बिथांमोनहा अराय समावबो हास्थायबाय थादों आरोखि नेक्स्टआवहाय जोङो आरो जयनिं हाबाफारि लायबावगोन बे हाजारखियावनो नैबे 1 नाम्बार बै 2 नाम्बाराव जों लायबावगोन बिथांमोनहाबो जोंखौ लेंहरगासिनो दङ दा ओंखायनो जों बाहाय लायबावनाय जागोन आरो जयनिं हाबाफारि बाहाय टटेल 32 नखर जागोनखौ जोंनो खिन्थाहरदों दा जों बे फेमिलिफोरखौ जोंनि दलाव बजबनानै लानो थाखाय जों साखाफारा जानानै दं आरो ओरैनोथ' बिजेपि हिसाबै समस्तियाव बहुत मोजां आरो बारायगासिनो दङ सिगांनिफ्राय माने बहुत साबसिन आरो दा ओंखायनो जोङो आसा लानो हायो एबार माने मोजाङै मोजां जों बारग'लांनो हागोन जाना के मत रोड में जाना पढ़ते से चेते हां येते साबित रोड में तेही नोडे नुकु मनोरंजन वर्मा हे कान तेही आले से खोज माने नोडे एडी सपोर्ट मेना लेया आर जते नुई जितो इसे ले कुरुमुटो का आले